बुहुमनां आइजो माहारि सान नोंथाङा दिनैहाय मा फोरमायगोन सासे जमदुवार मण्डल मौसा आइजो आफादनि प्रेसिडेन्ट जानानै मा फोरमायगोन? आं बेखौनो फोरमायगोन जे जों दिनै जमदुवार मण्डलावहाय जमदुवार मण्डलनि आं सासे आइजो जाहैबाय। दा जोङो जोंनि बे जमदुवार मण्डलनि बे VCTC आवहाय बे जोङो मण्डलावहाय जोङो खेला गेलेबाय, चेयार खेला गेलेबाय आरो जोंहा मोनसे गेलेबावनांगौ दं आरो जोङो मोसाबाय, बागुरुम्बा मोसाबाय आरो सानथालि डान्स मोसाबाय आरो जोङो गोसोखौ जोबोद रंजानाय मोनबाय जोंनि बे बुहुमनाङै नारि दिबसआवहाय। आरो जोङो दा बेखौ जोबोबा जोङो आरो रंजाबावगोन जोङो गासिबो आइजो गासिबो ज' जायैहाय। दिनै बुहुमनां आइजो सान जानायखाय दिनै सासे नोंथाङा आइजो जानानै आरो आइजोनि सासे दैदेनगिरि जानानै दिनैसिमबो उन्दै बैसोआव आइजोफोरनि हाबा जानाय गुबुन गुबुन हारि माहारियाव आरो बेजों लोगोसे आइजोफोरनि सायावहाय नासयनाय बेबायदिया जागासिनो दङ। नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? बिनि सायावहाय जेन'बा गोख्रों राहा लानांगौ। उन्दै बैसोआव हाबा जायोबाथ' बिसोरो माने मोजाङै रायजो जानायावहाय खस्थ' मोनो, बुजिलाया, सानैनि गेजेराव जेंना फैयो। बेबो बिनि खोथाखौ सहायनो हाया, बेबो बिनि खोथाखौ सहायनो हाया, बुजिलायनो हाया जायो। बैसो जानानै हाबा जायोब्ला होमबा गावनो गासैखौबो बुजिनो हाखायो, हिनजावबाबो हौवाबाबो आरो रायजो जानाया मोजां जायो। आरो बिसोर बे उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ राहा लानांगौ होननानै आंबो सानो। दिनैनि सानावहाय नोंथाङा गासैबो बुहुमनि आइजोफोरखौहाय मा मोनसे मोजां बोसोन होगोन? मा बुङो नोंथाङा? माबोरै जानांगौ आइजोफ्रा? जोंनि आइजोफ्रा बुहुमनाङैनो जोङो आइजो माहारिफ्रा हौवाफोरजों जोङो गासिबो समान समानैनो दंजोबो जेरावबो। दा जोंनि आइजो माहारिया जेरावबो राजनितिकआव होन बा साख्रि बा बिजनेस मावनाय दांनाय गासिबो बिथिङावनो आङो मोजां जाजानो लुबैदों। आरो जोङो आइजो माहारिया दा इयुन नंखाया, दा दावगागासिनो दंखायो। जोङो दिनै भारतीय जनता पार्टी जानानै जे पार्टीजों लोगोसे समाजखौ माबायदि सिबिनांगौ आरो समाजजों लोगोसे आइजो माहारि जानानै माबायदि खाब जाफानांगौ बिनि सोमोन्दै जोङो दिनै भारतीय जनता पार्टी जानानै 4 नं जमदुवार मण्डलनि सिङाव थानाय गासिबो आइजो माहारिफोरखौ लानानै जों मोनसे बाव मेल खुंनाय जादों जे आइजो माहारिफ्रा गावनि जिउ खांनायाव माबायदि सांग्रांथि जानांगौ आरो माबायदि बिसोरो समाजजों गोरोबनांगौ बा समाजजों माबायदि थांनानै थानांगौ बिनि सायाव जोङो गोबां बेवहाय मेल मिटिं आकारै जोङो सावरायनाय जाबाय। आरो लोगोसे आं बेखौनो बुहुमनाङै आइजो माहारि बे सान फालिनायाव आङो जोंनि जेरै साफ्रोम आइजो माहारिखौ जाहाथे खौसेयै आरो बेजों लोगोसे साफ्रोम आइजो माहारिया जाहाथे सांग्रांथि जायो आरो लोगोसे गावनि जिउ खांनायाव बा गावनि माहारि दानायाव जाहाथे सांग्रांथि लाबोयो आरो साफ्रोम आइजो माहारिफ्रा दिनै बुहुमनाङैनो जेनोखि दिनै आइजो माहारि जानानै जे दिनै गावबागाव जाथि माहारिखौ लानानै जे गावनि न'खराव बा गावनि न'आवनो थानानै माखासे जे संसार जानायावनो होन बा हाबा हुखायावनो होन गासैबो दिनै आइजो माहारिफ्रा दिनै आवगायबोगासिनो दङ आरो बुहुमनाङै जे गावनि रोंगौथिफोरखौ दिनै बुहुमनाङै आइजो माहारिफ्राबो जे हौवाफोरनि सिङाव थानानै जे थांनानै थायाखै, जे गावनि रोंगौथिखौ लानानै दिनै आइजो माहारि बिथांमोनहा दिनै समाजाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिबोगासिनो दङ आरो लोगोसे लेखा फरायावनो होन बा जिखुनु खेला दुलायाव होन बिथांमोना दिनै आवगायबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनै जोंबो भारतीय जनता पार्टी जानानै आइजो माहारि जेनोखि बुहुमनाङै सान फालिनाय बे सान फालिनाय हाबाफारियाव दिनै बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों।